दैबाना नारखोजोब्बाय नै बिथिं फैगासिनो दं बारायगासिनो दं दैया नै बिथिं बारिया लोमजोब्बाय फैगासिनो दं नै बोहैबोगासिनो दं बिथिंनिफ्राय फैदो आरोना लोगोफोरनि फैगासिनो दं बिथिंनिफ्राय फुख्रि दं नै फुख्रियाबो गोजोमथारसिन थिखोला लांबाय नै वाव नै दैमाया जा गिदिर देरबाय दासो देरबोगासिनो दं आरोना लोगोफोर नै देरगासिनो दङ अखायाबो दांगासिनो दं हानाया नै बिथिं लोमजोब्बाय बारिया नैथिं खुरख्लाजोब्बाय माथो नै एसे थांसिगोन इसानि बारिया खुरख्लाजोबलांबाय खुरख्लालांगासिनो दं आरोना नै बिथिं सानिफ्राय दै गोलैदोंना ओंखायनो खुरख्लालांगासिनो दं ओमफ्राय नैथिं सुइस गेटआ नै दैया ओरैबायदि बारजुमदों ओंख्रि गोदौनाय बायदि जा गोदौदों नै लोगोफोर बिथिंबो थांनि आरोना लोगोफोर बिथिं दैबाना देखायनो नोंथांमोना नायलांबायना लोगोफोर बारायलांगासिनो दैया बारिया लोमहैजोब्बाय ओमफ्राय सिथ्लाया लोमनो बाखि सिथ्लायाबो लोमां जागासिनो दं आरोना बे दासो देरगासिनो दं नै बिथिंजाय दैमा गोजाबो दैमा आरोना एक्सुवेलि बियो हाजोनिफ्राय फैनाय दै नङा आरोना लोगोफोर फोथारनि जमा जाना फैनाय दैसो आरोना बियो ओंखायनो एक्सुवेलि दसे सानसे अखा हाबानो रानखायो आरोना दैया ओमफ्राय आरो हरसे सानसे हाबानो नैबेफोरबायदि दैबाना जायो आरोना लोगोफोर रेस्ट गैयि जुदि सानसे हरसे हायोना अब्लाना बिदि दैबाना जायो आरोना नै लोगोफोर जोंनियाव ओरैबायदि दैबाना जायो सानसे हरसे अखा हाबानो फाग्लासो ओमफ्राय नैथिं बेहाय दै गलांग्रा माबा होदों आरोना खारबार वाव नोगोद दाहार जादों नै लोगोफोर ओरै थांगासिनो दं लोमजोब्बायथिं नै नैथिंजाय दैया जि आराम बारजुमदों आरोना लोगोफोर नै बिथिं दै पार जादों नै मोसौआ उल्थासो दावखोबाय माथो दावसोनानै एसे बारगासिनो दै बारनो नागिरो बारलांगासिनो नै एसे दै बारदों दे जोबाय दाउ बारलि नै खाथियाव सारनांगौमोन एसे जायासै फैखाबाय होमबा ना गिदिरा राननांगोन दे इलाय लाङिया मोनदों नामा माथो मेरला होमबा फोरान जानो हासिगोन माथो जे हाग्राया मावोलै हाग्राजों बुथारदों इनै फैमारदों माथो इनो मावदों मासेल' नामा नायनि मा नायो बारनाय खावैमोन बोरो नायालाय खावै होना बेंसिसो खावै फिसा फुवान बहा मालाय सारनाय गावसो फिसिगोन उदै सिङावसो फिसिगोन आरो मानैब्रा नै बाथोन देगासे दाउ जिर' मासेबो गैया नै हाग्रासो फैबाय
ओइथिंबो लोमजोब्बाय बारिया इसोना दैबाना फुख्रि दं फुख्रियाबो लोमजासिगोन नै ओमफ्राय नैथिं दैबाना माइ गायदोंमोन लोगोफोर माइआ लोमजोब्बाय नै अखा बोथोर फैलायदों नै लोगोफोर जा बारदों नै आयौ साथा बुखारलायदों नै बाना फैलायबाय नै लोगोफोर दहायनिफ्राय बांसिनबाय बारायसिनबाय दहाय दानि नै पाइपखौ नुदोंमोन आरोना लोगोफोर नै पाइपखौ लोमजोब्बाय ओमफ्राय नैथिंजाय नोगोद देरसिनबाय आरोना लोगोफोर दैमाया दसे अखा हाबानो नोगोद देरो ओहो दानिसाय नै बांसिन खुरखाबाय लोगोफोर नै दहाय बारा खुरखायाखैमोन आरोना नै खुरखागासिनो दं बियो ओमफ्राय नैथिंजाय आरो बे दानि दंफांखौबो लोमाखैमोन आरोना लोगोफोर दा लोमजोबसिनबाय एक्सुलि दैया बारा गैया आरोना बिरादनो जेसेबां अखा हायो एसेबां देरो आरोना लोगोफोर बे दैमाया ये बेलथायलाय बेयाव बेलायग्राखौ दे बेग जाम अखा नोगोद बारदों लोगोफोर नै साथा हमनो हायाखै दे ओ माइ गड नोगोद बारदों नै लोगोफोर अखा बारदों नै लोगोफोर दानि बे समान नङामोन आरोना दायो समान जाबाय नै दानि आं नोंथांमोन देखायदोंमोन ना बे समान नङामोन दा समान जाबाय आरो देरगासिनो दं आरो दासो नै लोमजोब्बाय नै ओरैबायदि दैबाना जादों नै इथिं बेरायहैनि लोगोफोर बे खालबार मोनसे ओमफ्राय नैथिं आवगोलावबो दं आरोना लोगोफोर खालबार बे खालबारा बोरै जादों नायनि लोगोफोर ना गुरदों नै ना मोनदों खोमा सेंग्राफ्रा नै नै बेनाम खुरख्ला लांगासिनो माथो नै समान जाबाय आरोना नै बेना खालबारानो खुरखा लांजोब्बाय सेस बेना समान जाखाबाय नै खालबाराव सुइस गेट 5 थाखा मोनलाय लांनानै समान जाबाय आरोना ओमफ्राय नैथिंजाय दालां दङ नै नैथिंजाय मेन लामा दं आरो नैथिंजाय लामा दं लामा सायाव गाखोनोसैलै मोनफैबाय नै लामायाव जोङो लोगोफोर बे लामा सानफै नाहरनोसै आरोना दैबाना ओरै थांदों आरोना दैया बोहैलांदों जोंनिथिं ओमफ्राय नैथिंजायबो लोमजोब्बाय आरोना नै गोसारजोब्बाय ओहो ना गुरदों नै मालाय नै ना गुरदों नै मादैमोना ना गुरदों नै ना गुरदों नै मादैमोना भिडिअ लानानै नायहरदों सिनायानो नङाबा लादोंब्रा रायहरलायो आरो ना मोनदों ना मोनदों मोनाखै थांसै नै नायनोथ' दैबाना जेरैबो दैबाना गोजा आरोना माने लोगोफोर एक्सुलि न'फोराल' लोमनो बाखि न'फोराल' लोमा आरोना जोंथिं फोथारफोरा लोमजोबो नै बिथिं दैबाना गोजा जा देरदों दैबाना एक्सुलि साथा बुखारनानै उल्थासो थाबाय मानसिफ्रानो नै सानैया दासो फैगासिनो दं दैबानानि बेरायदों आरोना लोगोफोर ओरैजाय फैयै फाइनालि नै थिनालि मोनफैबाय नै लोगोफोर ओरैजाय बाखि जायनि नै दखानाव लोगोफोर मेथाइ जानि दखानावनो गैया दखानियानो गैया खोमा दखानि दंने कामा दखानि कामा दो मेथाइ लाबोबाय नै जोंना सासेया लाबो मेथाइफ्रा अ माय गड
बिदिबा कारेन्ट फैयो नायलाय लाइनानो जना दङ माने ओंखायनो कारेन्ट थाङाखै जोंनिथिंनो साला इदिसो घटना जाना दङ लागिले गय फांसे दङ फांसे मा फैदोंमोन मैदेर फिसा फैदोंमोन नामा या मैदेर फिसा फैदोंमोन खोमा गायलांबाय माबायदि बुलांखैलाय सजागोन लाइन दं मोजां बार ओइ सजागोन इंग्रा मेचिन लाबोनानै बुनो हागौथ' आरो अ नो गैला नै लोमजोब्बाय जोंहानि न'आ औ लोमजोब्बाय ओइबो लोमसारनो बाखि माथो फुख्रियाबो नै लोगोफोर लोमथारसिगौमोन नै फुख्रिया ओरैजाय दैबाना बिथिंजायबो दैबाना सब लोमजोब्बाय नै न' उसुं गुदिया ओमफ्राय नैथिं दैबाना एसे रानलांबाय आरोना लोगोफोर अखा हागानायखाय एक्सुवेलि अखा हागाबानो रानो आरोना थाबनो न' लोमनो बाखि नै एसेल' बिथिं नै थिखलाबो लोमबाय ओमफ्राय नैथिं गय बारियाबो लोमजोब्बाय आरोना लागाव थिखला बायदिहा लोमजोब्बाय नै गय बारिया ओमफ्राय नैथिंजाय बाख्रियाबो लोमबाय लोमजोब्बाय दैबाना दैनि सायाव न' नै लोगोफोर लोमजोब्बाय ओमफ्राय नैथिं सिलायावनो लाङि सादों नामा ना मोनदों ना मोनाखै ए नांदों ना ना दं खोमा नाया बखांबाय नै सिलायावनो लाङि सालायलायनाय जादों लोगोफोरनि ओमफ्राय नैथिंबो बाथौआ लोमनो बाखि एसे रानलांबाय आरोना नै लोमजोब्बाय इथिं नैथिंबो गलियाबो बाखि आरोना लोमनो ओमफ्राय नैथिं लामायाबो लोमदोंमोन ओमफ्राय रानलांजोब्बाय ओमफ्राय दा हराव अखा हायोबा जुदि न'आवबो लोमगोन आरोना बियो नै दैबाना बै नैबे जाबाय दैमा आरोना लोगोफोर नैबे दैमाया बेनो बेसेबां लांफैयो ओमफ्राय नैथिंजाय मा थांदों अमाखौ सावनो नागिरदों नामा नोंलाय ओमफ्राय नैथिं सेंग्राफ्रा दैबाना नायना फैबाय नै फालोसे नैथिं खोथिया लोमजोब्बाय नै लोगोफोर बे माइ गायाखै आरोना माइ गायनायबा माइआ बुंजोबगौमोन